যতনা হামবাই চিনি 15 জিরানি আইডিসি কনস্টিটিউশনनि सिख्ला बिसेस काचिन चला चिनि युथ दंनो कासे कबमं दंनाय नरक सिवो मेन सिन अलरेडी एडिसि इलेक्शन नि बागै डिस्ट्रिक्ट वाइज चिन बाइक रैली अलरेडी जों जेंनि रेखा मियां बिस्रां गन्जो सिपाइजल डिस्ट्रिक्ट नि आबो हायनो फाइनाय 12 तारिखो चिनि अज वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जतो सिख्ला रक प्राय 3 থেকে 4000 बाइक जों चिनि जे वेस्ट डिस्ट्रिक्ट जतो युथ सिख्ला जतो चिनि वारिया राउंड जों बिसोर बाइक रैली खालामनो थाङै दङ आरो बाइक रैली लिंनाय थिग 12 मार्च फुंनि 9:30 दांफ्रो लेम्बुसरासिम चेंजांनाय टु वाइ एस डि चौमनि स' आं एस ए ब्लक प्रेसिडेन्ट अफ वाइटिएफ जोंनि जिरानि एडिसि कनस्टिट्युन्सि आंनि जत कनस्टिट्युन्सि सिख्ला रङ आंनि कबमंबो दंनाय फायदि सिख्ला ताकुकजों जों महाराष्ट्र वारियार रक फायदि फाइनाय 12 तारिखआव जों नुदों दले पाले फायलायै जों जौ अजे वेस्ट डिस्ट्रिक्ट बाइक रैली जों साक्सेसफुल खायनाय दा आंनि कबमं दंनाय फायदि आदिन जों फाय जों बुवाग्रानि फान जों थानसानि फान जों फुनुंनाय अबसे कबमं दंनो हायनोहाय आं जनो रिक्वेस्ट खायनाय बा आंनि कबमं दंनाय जों जर सिख्ला रंनो केबो खरसा करेयावै 12 मार्च फुंनि 9:30 दांफ्रो फायदि लेम्बुसराव जों अज दले पाले जों बाइक रैली खायो जों महाराष्ट्र फान जों सारा त्रिपुरा जों खुंनाय हामबाय।